उल्टापानी ओनसोलाव रन्जय कुमार ब्रह्मनि आगान। लरेन्स इस्लारि आरो सेवली महिलारिखौ फेजेननो हागोन ना रन्जय कुमार ब्रह्मआ? बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिं मेला गोख्रोङै सोलिगासिनो दं। थारैनो सोरनि दखलाव थामारगोन 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबा? गाव गावनि आवथायाव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरनि खाथियाव भट बिहैदों गासिबो हान्जानि बिजाथिफोरा। 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबाव बिजाथिफोरनि मुङा फारियै इउपिपिएलनि बिजाथि महरै दं लरेन्स इस्लारि, बिपिएफनि बिजाथि महरै दं सेवली महिलारि आरो उदां बिजाथि महरै दं रन्जय कुमार ब्रह्म। गोख्रों दोलोनि बिजाथि थासेयावबो उन जानानै थायाखै उदां बिजाथि रन्जय कुमार ब्रह्मआ। दिनै जोबथाहैनाय खना ओनसोल सरलपारा आरो उल्टापानी ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिं मेल लाहैदों बिजाथि रन्जय कुमार ब्रह्मआ। रायजो राजाफोरनि गेजेराव हारिनि आरो ओनसोलनि थाखाय जौगानायनि फारसे रादाय होबोदों बिथां रन्जय कुमार ब्रह्मआ आरो गावनि जाहाजनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायदों रन्जय कुमार ब्रह्मआ। बर्तमान गोबाङैनो पजिटिभ निउस मोनदों, खारन मानो होनना बुङोब्ला आङो 8 मासनिफ्राय जिहेतु केम्पेइन खालामगासिनो दङ आरो पाब्लिकआ जथेस्ट आंखौ मोजाङै सरलपारानिफ्राय आं गले गले बुंबाय थादों। सरलपारानि रायजो राजाफ्रा बा लोगोसे उल्टापारानि रायजो राजाफ्रा मोजाङैनो आंखौ आगोलनिफ्राय सिनायखायो। 2 टाइम आं एमपि गेलेनाय हिसाबै गोबाङैनो दोखो दोखो गाग्लिजोबनाय बे हिसाबै नोंथांखौ जों सार बिराद मोजां मोनो बे हिसाबै बुंखानाय। आरो आं आसा खालामो जे नोंगौ नोंनाया बेनो, खारन आंनि खोथाया जाहैबाय दिनै नैबे मुहूर्त टाइमाव गमामायैनो आं मोनसे फाइट नांदों, बेखौ गासिबो रायजो राजाफोरनो आं स्ट्रंलि एसएमएस हरनो सानदों। आंनि फाइटआ जाहैबाय सिदा खोथा, आं उच्चेदनि बाहेरै जेबो आं मोनथिनाय नङा जुदि आं देरहायोबा स्पष्ट खोथा। खारन आंनि फाइटआ जाहैबाय दिनै नाख्रेबै आप टु सरलपारासिम नाख्रेबबोजोब्बाय। नों बेदर गोसोमबारि झारखन्ड छत्तीसगढ़निफ्राय एकदम ओरै गसाइगाव थसाइगाव दुमका जिल्लानि गासिबो सफैजोब्बाय। आरो लोगोसे बुंनो थाङोबा नै जोबोद दुखु गोनां बाथ्रा, दिनै क'क्राझार बायदियाव नाय नों क'क्राझारनिफ्राय ओरै नाख्रेबै ओरै जयपुर नाराबारि गासिबो नाख्रेबबोजोब्बाय। आरो ओरै लोगोसे नोङो नाय चिरांनि खोथायाव आमथेखा खैला मैला गासिबो नों गासिबो 2012निफ्राय जेसेबां क्लेस जादों बेनि उनाव जेराव दा बर'जों नाफाम जेराव दावराव जादों बे खेत्रनिफ्राय गिलुब बालु नाख्रेबनानै दंफैजोबो। गतिके बेनो आंनि फाइटआ जाहैबाय दिनै मा, आंनि फाइटआ जाहैबाय स्पष्ट दिनै मोनसे उच्चेदनि बाथ्राखौ आं लानानै दिनै राजनिति खालामनायनि बाथ्रा गैया। दिनै आंहा सोरबा आब' सेवली महिलारिखौ लाक्जारि सिस्टेमै बिथाङा जुदि राजनिति खालामदों 500,000 होनानै जुदि रायजो राजाखौ लबिया राजनिति खालामदोंब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ आपत्ति गैया, नङा होमब्ला? आरो सोरबा इउपिपिएलनि बाथ्राखौ आं जेबो बुङा। दिनैनि खेत्रआव आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे इउपिपिएल बा बिपिएफनि नेताफ्रा दिनै मानो उच्चेदनि बाथ्राखौ फंसे बुङाखै। दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा गोबाङैनो अनसायदों आरो गोबाङैनो बुजिदों। खारन माबा मोनसे जाथाया जायोब्ला खारन बै जाथायाव रावबो हेफाजाब होनो थाखाय बेबायदि नेता गैया। ओंखायनो आं मोनसे खोथाखौ दिनै बुंदों, 8 मासनिफ्राय आं कन्टिनिउ वाच केम्पेइन खालामगासिनो दङ। बे केम्पेइना ओरैबायदि केम्पेइन जागोन जाहाथे रायजो राजाफ्रा जुदि रक्षना बेखना जेनेबा नैबे बिटिसिनि खेत्र ट्राइबेल ब्लक एरियाखौ जुदि रैखाथि होनोब्ला जथेस्ट आं बुङो पपुलेसन पार्टिनि आफादगिरि अर्थात 30 नं नैबे 3 नं माबानि 3 नं पपुलेसन पार्टि अर्थात आंनि माबाया जाबाय उदां बिजाथि फैदों जाहाजनि छबियाव जे देसोमना हरगोन होननानै आं आसा खालामो। नङाब्ला फैबाय थानाय दिनाव आं बुङो ओरैबायदि खहा जागोन जाथिया दिनैसिम खुनु रक्षना बेखना होनो थाखाय बेबायदि खबस गैया। खुनु जोंनि राजनितिक नेताफ्रा बे बाथ्राखौ बुङा। एकमात्र भटनि लबालक सार्थकआव खालि बोरै पाब्लिकखौ थगायनानै 500-600,000 जेरेखम नाय बारे बुंदों आङो, जेरै एंखुर सानानै जेनेबा नों दाउसाफोरखौ जेनेबा होननानै लेंहरा होमबा बेबायदि आरोखि। आरो लोगोसेनो अमाफोरखौ जु होननानै लेंहरा होमबा बेबायदि सिस्टेमसो बर' जाथिफ्रा नेताफ्रा गिदिरफ्रा बेबायदि राजनिति खालामगासिनो दं। गतिके बेनो रायजो राजाफोर आंनि बुंनायनि बाथ्राया बिदि, आं बेबायदि राजनितिखौ मालाबाबो खालामनाय नङा। आंनि खोथाया जाहैबाय जेसेबांनाखि आं थांनानै थागोन एसेबां उच्चेला सोलिबाय थानांगौ, बे खोथाखौसो आं लानानै दिनै राजनितिक नांदों। आरो फाइट ओरैबायदि फाइट नाङो जेरैखि जाया थैथां। मानो होननानै बुङोब्ला जे आंनि फाइटआ जाहैबाय दिनै पाब्लिक रिलेसन पार्टिनि सासे जेनेबा दैदेनगिरि हिसाबै आरो सासे केन्डिडेट हिसाबै दिनै आङो साखाफारा मोनसे फाइट नांगोन आरो बे खोथाखौ आं दिनै बुंनानै जे रायजो राजाखौ आं मोनसे स्ट्रंलि एसएमएस हरनो सानदों। आरो जुदि बेखौ दिनै रैखाथिनि थामोनथायखौ जुदि बुजिनो रोङाब्ला होमबा आं होनदों शुड बि बिकाम ए डार्कनेस आफ्टार 20 इयार्स बा 15 इयार्सनि गेजेराव खोमसि मोनसे जोबथा लामायाव फैगोनाखै बर' जाथिया, अब्ला सोर बे समाव गसंथानो, बे खोथाखौ आं दिनै बुंनानै बे रायजो राजानो मोनसे स्ट्रं डिसिसन एसएमएस हरनो